ASSEB आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिविजनजों खुंफुंजानाय 2026 इं मायथाइनि गोजौ फरायसालि जोबथा आनजादाव एबा HSLC आनजादाव चिरां जिल्ला सिंनि बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै जिथि मासि आवग्रिनो हानाय सा 11 फरायसाजों लोगोसे गार्जेनफोरखौ बरायो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल फरायसालिमानि भबेन चन्द्र औवारि अडिट'रियाम हलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरनि नुजाथियाव जों एबसुआ मोनसे बाथ्राखौ गोथौयै जों फोथायो जे सोलोंथाइया मोनसे हादरनि आरो मोनसे हारिनि सिनस्रि सोलोंथाइखौ नागारनानै मोनसे हादर आरो मोनसे हारिखौ दानो हाया। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जेनाखि मावथांखि फोसावनायनि गेजेरजों थाद'नाय गैयै मेसिभलि जोङो गुन गोनां सोलोंथाइ फरायसाफोरनि गेजेराव मोनहोनो थाखाय जिखिनि जोंनि फारसेनिफ्राय एवारनेस मटिभेशनेल बा जिखिनि हाबाफारि एक्टिभिटि लानांगौ जोङो मेसिभलि जोङो 2006 निफ्राय जोङो लाबोबाय थादों आरो फैयै फैनानै दिनै 2026 मायथाइ जाफैबाय। दिनै जथेस्थ माने बर' मिडियामनि सोलोंथाइ बेवहाय माने क्वालिटि जेनाखि मोनसे इमप्रुभमेन्ट बा क्वालिटिनि मोनसे दावगानाय बेखौ जोङो दिनै नुनो मोनफैबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो थांनाय समफोराव जायफोर फरायसाफोरा मोजां मोनसे क्वालिटि मोनसे एजुकेशन लालांबाय बर' मिडियामजों बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जायफोर देग्लाय माने मेट्रिक आनजादखौ मोजां नम्बर लानानै पास जाबाय बिथांमोननिसिम आं कंग्रेचुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जेन बिथांमोना हारिनिनो माने क्वालिटि मोनसे सुबुं बा हारिनिनो क्वालिटिनि मोनसे सम्पद जाहैनो हायो बेखौ जोंहा मिजिं थिनाय दङ। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेफोरबायदि माखासे बरायनाय हाबाफारि बा गुबुन गुबुन एक्टिभिटिखौ लाबाय थादों जायखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बेंटल कलेजाव देग्लायनि 2026 मायथाइनि जिखिनि मेट्रिक आनजादखौ बर' मिडियामजों उथ्रिसार जानानै जिल्लानि सिङावनो बांसिन नम्बरनिफ्राय लानानै जिथि मासि आवग्रिनाय बा मोननो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। खुब जथेस्थ गोजोनथावना हाबाफारि आङो जिल्ला एबसुनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे जायफोर बरायजाबाय बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस जासिदों। फैबाय थानाय समाव बिथांमोना गावसोरनि जिउनि थांखि होसोनायाव जेन जाफुंसारो आङो बेखौनो मिजिंथिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बाथ्राखौ जोङो स्ट्रेस होनानै दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइजोंनो लोगोसे स्किल एजुकेशननि बाथ्रा आदब माने गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बे बाथ्राखौहाय लानानै जोङो आरोबाव जोङो गोसो होसिननानै जोङो खामानि मावनो जोङो नाजाबाय थादों। जेराव जोंनि फरायसाफोर बिमा बिफाफोर आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जोंनो क'पारेसन नांगौ आरो फोरोंगिरिफोरनिबो जोङो क'पारेसनखौ जोङो मोनबाय थादों। फैबाय थानाय समाव जिहेतु स्किल बेस्ड मोनसे ट्रेन्ड बेबायदि मोनसे सोलिबाय थादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि जाखांबोनाय जायफोर माने यां जेनेरेसननि जेनाखि स्टुडेन्टसफोर बिथांमोनहा क्वालिटिजों लोगोसे स्किल बेखौ जों जुदि माने खालामनानै लानो हायाबा आनएमप्लयमेन्ट बेबायदि मोनसे समस्याजों फेस जानांनो हागौ बा मोगा मोगि जानांनो हागौ। जेन जोंनि फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफोरा जेन रावबो आनएमप्लयमेन्ट बेबायदि समस्याजों जों मोगा मोगि जानो गोनां जाया बेखौ माने जोङो तैयार खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। मानोना गाबोननि थाखाय जोङो दिनै सानाब्ला गाबोननि थाखाय जोङो दिनै रायलायाब्ला गाबोननि थाखाय जों जुदि दिनै मावाब्ला गाबोन जोङो रिजाल्ट जोङो मोननाय नङा। बेनि थाखायनो जोंनि फरायसाफोरजों जेसे हायो दिनै फोरोंगिरिफ्रा होनायजों लोगोसे बिमा बिफाया फोरमायनायजों लोगोसे जोंबो जोंनि साइडनिफ्राय बेफोरबायदि माखासे इनफरमेसनफोरखौ जोङो होबाय थादों। मानोना दिनै गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव सासे फरायसाया माने मा होनदों सोरबाया सरकारि साख्रि मावनो गोसो जाया, सोरबाया गावनो गाव एन्टारप्रेन्योर जानो लुबैयो बा गावनो सेल्फ माखासे स्टार्ट खालामनो लुबैयो। बैफोरबायदि मानसिनि थाखाय स्किला खोब प्रयोजन जागोन
आरो सोरबाया गोसो जानानैबो माने सरकारि साख्रि मोनासै मावनो लुबैनानैबो बिथांमोननि थाखायबो अल्टारनेटिभ बेबायदि मोनसे बेबस्था होनोबा बे मानसिनियाव स्किल थानांगोन। बेनि थाखायनो जोङो स्किल इडुकेसनखौ जोङो खुब गुरुत्त' होनानै जोङो खामानि मावदों आरो दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ एड्रेस खालामनाय जादों। बियो नंगौ जों एक्सपिरियेन्स आरो जोंनि मेगनजोंनो जों नुदों। बियो गोबां खारन दङ बेवहाय जाय माने डिस्टिंसन मोननाय बा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननाय बा फार्स्ट डिभिजन मोननाय मोजां नम्बर मोननाय बेबायदि फरायसाया गोबां माखासे जेंनानि थाखाय गोबां फेक्टर्सनि थाखाय सोरबाया जाफुंसारनो हायाखै। बेफोर डाटाफोरा जोंनियाव दङ। इयुनाव जोङो नोंथांमोननो बेखौ जोङो बिथङै जोङो फोरमायनो नाजागोन। आङो दा बेखौ मुं बा एड्रेस बा गुबुन गुबुन बिदि फारिलाइ आं बुंनो लुबैयाखै। बेबायदि जादों दा बेबायदि दाजाथों बे बाथ्राखौबो दिनै बुंनाय जादों। आरो ओरैबायदिबो दङ जे जाय मेट्रिकखौ नोङो थार्ड डिभिजन पास जादों बा जाय मेट्रिकखौ फेल जादों बेबायदि फरायसायाबो मोजां नाजाफिननायनि गेजेरजों डक्टर जानाय प्रफेसर जानाय बेबायदिबो दङ। जोंनियाव बेबायदि एग्जाम्पल दङ। दा बेखायनो माने जोङो बे बाथ्राफोरखौ जोङो गोथौ आरो गुवारै जोङो रायज्लायबोबाय थादों। आरो देग्लायबो जिखिनि फेल जानाय माखासे फरायसाफोर चिरां जिल्लानि सिङावबो दिनै मा होनदों 500नि एसे बारनाय बेबायदि फरायसाफोरा दिनै फेल दङ। बै फरायसाफोरखौ जोथोन लानाय आरो बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे लांफिननायनि बिबानाबो जोंनियाव दङ। आरो जायफोर पास जाबाय आरो मोजां नम्बर मोनबाय बा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनबाय बिथांमोनखौबो जोङो जाफुंसार खालामनांगौनि बिबाना जोंनियावबो थाबाय, फरायसाफोरनियावबो थाबाय, बिमा बिफानियावबो थाबाय। बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेसे हायो जोङो माने साफ्रोमबो फरायसाफोरखौ साक्सेसफुल खालामनायाव जोंनि फारसेनिफ्राय मा मदद खालामनो हायो बेखौ जोङो होलांनो थाखाय जोङो नाजागोन। स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि जोङो फरायसाफोरजों बोसोरफ्रामबो जेब्लायबो सोलोंथाइखौनो जोङो गुदि खालामनानै जोङो जि मोनसे आफाद हिसाबै जाथि दानायनि जोंनाव जि मोनसे दायबद्धता दं, जोंनाव दायित्व दं। आरो दिनैनि दिनाव जों नुबाय जे जायखिजाया बेक्तियानो जा, न'खरानो जा, समाजानो जा, हारि हादरानो जा गसंथानांगौबा थांनानै थानांगौबा सोलोंथाइनि बाथ्राखौ जों गारनानै जानाय नङा। दा बेनिखायनो सोलोंथाइखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिबि जों मोनसे इनिसियेटिभ मोनसे मिशन प्रजेक्ट लादों जे जोङो बर' स्टुडेन्टफोरखौ दिनैनि जुगाव गावनि लाइफखौ सेटेल खालामनो प्रफेसनफोरखौ जों थिग खालामनांगौ थाखाय जोङो सोलोंथाइखौ लानानै थागोन। जोंनि समाजा, जोंनि गार्जेना, ससाइटिया सोलोंथाइनि सायाव बे लेभेलसिम सांग्रांथि गैया। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गार्जेनफोरजों थानानैबो जों सोलोंथाइनि सांग्रांथिखौ होदों। फरायसाफोरखौ लानानै दिनैनि जुगाव केरियारनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों, क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै सावरायदों। फोरोंगिरि सारमोनखौबो जों खावलायदों जे दिनै जों फरायसाफोरखौ माबायदि जों जोथोन लानाया प्रयजन दं, सोलोंथाइनि फारसे जों माबायदि जोंहा दायित्व दं समाजा, बे बाथ्राखौ जों सावरायदों। दा मानोना सोलोंथाइखौ लानानैसो जोङो बै इयुननि सिमांफोरखौ बेक्ति फरायसाफ्राबो लांनो हागोन, न'खर समाज दानायाबो जागोन, हारि दानायाबो जागोन। आरो बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसाफोरा जों समाजाव सोलोंथाइनि फारसे जेब्लायबो जोंनि जि इनिसियेटिभ, जोंनि जि मोनसे बेबस्था बियो लागातार थांबाय थागोन।